हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सोरां स्टुडिअ माल्टिमिडिया बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों आगोमा रुवाति। बे आगोमा रुवाति मुंनि आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै बर', उत्तम निरिबिलि, कनकसा दशरथ आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। बे बर' सावथुननि आरो स्ट'रिखौ लिरदों कनकसा बर', एडिटरखौ खालामदों सोमदोन बर', मेकआपखौ खालामदों दैमु, लोगोसे रजे। लोगोफोर, बे आगोमा रुवाति मुंनि आबुं मोनसे सिरियेल बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 8 सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो गोबाङानो बे एपिसड 8 खौबो नायखाबाय आरो नुखाबाय। आरो बेनि एपिसड 9 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जादोंमोन, माब्ला नुनो मोनगोन। गोबाङानो आंनाव कमेन्ट्स खालामना सोंहरदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। दायो फाइनालि बे एपिसड 9 खौबो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे एपिसड 9 खौबो नायालासिनो थादोंब्ला बयबो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो नायहैदो। बे एपिसड 9 खौ मैयासो रिलिज खालामनानै होदों दे लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो सोर नोंथांमोना बे एपिसड 9 खौ नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट्स खालामदो माबादि जादों। आरो बे सिरियेल बर' सावथुननि एपिसड 10 खौ नोंथांमोना गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जादों नङासै? बे एपिसड 10 खौबो थाबैनो बे साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। नोंथांमोना नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायदो। बे एपिसड 10 खौबो दिनै गाबोननि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय। बे एपिसड 10 खौबो थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होगोन। जेब्ला बिथांमोना रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजोंबो फोरमायनानै होनो नाजागोन। बे सिरियेल बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों दे लोगोफोर। बे सिरियेल बर' सावथुनखौ गोबां रायजो राजाफ्रानो नायनानै अनसायदों। बेबायदिनो गोबां रायजो राजाफ्रानो बयबो नायनानै सापर्ट खालामलांदो। लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआबो बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुन आरो एलबामफोरनि आंनि बे चेनेलाव मोनबाय थायो।